Belakan hamba jatuh no, tini belakan seng, hodom hodom kaya tini orang seng, tini jati musim lagi him lagi ka, tahan dibagi him lagi ka, mangkai, seng jatuh saya maka, orang jatuh saya mana, jadi tini umakan tu school bus kango, je ojakawa tini agi raja, je school no jeng kelang mani, bini mangthong no riai se, ojakawa tini samne mangthong rika, mangkai Rabindranath Tagore ni mangthong no rika, seng mangthong rima no, seng belakan no selengo, awan bagai jeng tini Tripura mota te INPT mili laye jeng tini oja kawa subol simi simi oja hezamara bazar jora jeng hom tang museng laye jeng abno protest khalayo jate o mangthong no jesa kapan nengtun jate abno uthogoi chini maharajani je mangthong no aro rina nengtun jodi no o mahai yang hangkai jeng sara Tripura baby jeng o mahai andolon khainai jesek jorate o mangthong no tise asak sing je jeng tongsak jeng abno protest khainai jate o mangthong no jesa kapan borok oroni mau thokun जों साइमानो दिनै आगि एयारपोर्ट रगबो आगि बरक बिनि मुङै खानाय माने ताबुक तामुका जों प्रटेस्ट खालामनायनि परे ताबुक तामुका सिनि महाराजानि अ जागाव स्टेचु बा मांथंमा बेराखा अम हायखायनो बरक तामखाय किसा किसा खायै दिनो अ जागा खना अ जागा खायै बरक गोबांमा जागा खायसिगा जेवन रमदि आस्ताबल मार्ट आमु किन्तु आगि राजानि गराय खामानि जागा राजानि जागासो दंमानि अ जागा तामखायगा अर हायै दिनै अ साइ विवेकानन्द बर बियांनि अर कुनु बंनि कुनु अर सामुं गरै बंनि अजागा हायै बरक अर बै स्टेजो हाय बेरायनि फायो अमकिनो जों जाजागिया आमदिनो जों जाजागिया तेबो दङ जों आदि नुखा जे दिनै राजबारि बुसकां रगबो आरो सूर्य सेन तारपरे दिनै खुदिराम बसु अमहाय रक स्टेजो रि दङ आमो बेलायखेनो चिन इतिहास न बर हुना बागै चेसा खाय दङ जेते चिन त्रिपुरा सानि मुखां न बर वानता मुखां सामा बागै अमहाय गोबां जागा बर स्टेजो रि दङ जों अमहाय स्टेजो रिबा न जों प्रतिबाद खायो जाते आगामी दिन ते आमते जों रियानि कुनु सुजुग रिया बंग न ताबुक जों सिजाखा त्रिपुरा मटा सिजाखा आइनपिरि सिजाखा चिन सिगाव सिजाखा महाय बर जुदि खाय ना गांगाय जों आबुनो एकदम हदम ददम खाय रका बाय हा बाय खलिरियो जाते आमरो जों प्रटेस्ट खायनाय जाते आमते बरक ता खायमान तुते जों ताबो आगे हयतोबा किसा जों साइमिया सिजे दमनि आनबागे बर अनेक जागाव रबीन्द्रनाथ ठाकुर हिंदी दिनै स्वामी विवेकानन्द हिंदी गोबां बर अनेक कायसिगा किन्तु प्रटेस्ट खायनाय गरै बर खाय ताम खाय किसा खाय बर आबुगै दङ आनबागे जों ताबुक ते आगनर लिया ताबुक सिम बर सिजाखा दिनै त्रिपुरा मता सिजाखा आइनपिडि सिजाखा आनबागे जों ते महाय काम बंगते खानरे लिया गाजों चिंतियास काबां थुन अचिनि माखां द स्कुल बुसकांनि रबीन्द्रनाथ ठाकुरनि स्टेशनाव जों जेसा काबां मावथंनाय अबर चिनि नायमुं जों आवन बागै जों दिनै सुबल चिलिसिमि दिनै हाजामारा जरा जाति मुस्तांगै जों प्रटेस्ट खालायका दिनै सिगाङाव जों बेलेगन हामबाय मारियो तामका जों हराव बरगास कष्ट खाय फायलायका हिमलायका पाल खाय खरां चालायका सिगां बरते खरां किसानाय महाय खाय आवन बागै जों बेलेगन चिनि त्रिपुरा मता ते आइनपि दिनै सिगाङाव बेलेगन हामबाय दो तनो हामबाय दिनै जत बरनो ब फानि जों वानजुको फायबाय दर पाल खाय गासि किता दं दे जों जतनो पाल खांगाय सालबाय बाक्साफोर पालखाय सालबाय बाक्सा नों पालखाय किसाका हांगाय जों सालाखै जों माननाय जेमन जों कक्सि दङ र जों आगि खामानि कक दङ पान्ति रक बजदि न पालखाय कलाय खांगाय पर वादिना फन जे मेजन मान फोन आवन बागै जारा नासिक दंनाय ताबुक मरको फायदे जों बाक्सा पाल बाक्सा गाय फायदे जों चिनि अ जे चिनि जेबो मुं दंमानो जों जतनो हुय चिनि तिपांना एकदम खुसुं खायति सानाय आगमे जनो बेलेगन हामबाय जतनो चिनि सिगांनो बेलेगन हामबाय आइनपिटि ता चिनि तिप्रा मथा लंग लिभ